বা SDM হরো আর ট্রেজারি হেড দङ ओंखाय आ ट्रेजारि हो रां फायमानि जे डेभलपमेन्टनि रां ओ पारानि रां ओ लामा सामनानि रां ओ पाराव मार्केट सेट सामनानि रां आबो हायरा जफर फायनाय डाइरेक्ट रहनाय आप्रखाय सेन्ट्रेलनि खि नोंते सामुं खायनाय नायाबो टेन्डार खायखा ताबो तामुंनाय आइदार ओ आरडीओ मा खायखा तेलामुराव स्टेट अफ खायखा थायके टीटी एडिसो के तामुं तम कायसा जोन निसिनि जतनो कुमुलुंगा आसोगैसे टेन्डार रंगो अबो कुमुलुंगा से डिसिजन नंगो जे बरा सामुंनाय तामुंया যখন ডাইরেক্ট ইনফর্ম হাখায় তিনি জোন লেভেল সাব জোনাল লেভেল যখন খাকজাই থাপ্রকায় সাব জোনাল ল ডিসাইড খাইনাय ब पारा कामिया सिन लामानो पुला रमनाय बा ताम खायनाय बाहे खायनाय आफर सिननाय सो ताबो जिनि सामुं खायमानि सिस्टेम जिनि भारतीय जनता पार्टी नि सामुं खायमानि सिस्टेम हाखाय कैंडिडेट खाने आं जे मुचुकमानि इच्छानो आं थांगिनाय हायनो थांपिरि माया जिनि चंजाक बसं नि कतर अकरा रक भारतीय जनता पार्टी नि नायकुलाइन रक बर कोर कमिटी होइते बर सावैनाय बर सानेन रक अबाहाकिस मा खायनाय अबाहाकिस जों जतनो ओ कमान्ड फलो खालायो कमान्ड फलो खालायखा आंकेसे डिसिप्लिन तंनाय ते सामुंना आगक थकनाय जेमन अ पारावबो गसां अबाहाय पाराव गसां हाके न पाराव सामुं खायथबो ताक बुइ फाइबो तेलका फाइबो फाइथु जार जान प्रचार खायथाय खालायथु सिमी भाइलेंस ता खायथु गे पाराबो मुंबो बरनामबो पाराबो तंखाय चाखराय ग्रिं तंकसां ग्रिं थांगो आमबागै जतो केम्पिंग थांखांखाय आं जत नखलाबो थां आसुक थायो कक सालायखांखाय बा जेकुनु जागा साखांखाय आं आमोन आपिल खाय फायो भोट तो फाइनाय थांनाय नो इलेक्शन तो फाइनाय थांनाय नो नरकनि थानि नो राइट कैंडिडेट चूज करने क्षमता नरक थानि नो अ सिंगल वोट बुसके फान गना नरक सिंगल वोट कायसा वोट बायनो सरकार चेंज मनो कायसा वोट बायनो एडमिनिस्ट्रेशन चेंज मनो कायसा वोट बायनो नरक फ्यूचर चेंज मनो अ कायसा वोट बेलाय नो इम्पोर्टेंट बेलाय नो कथार बेलाय नो गुबै अबो आमबागिनो चूज करें दङ हायफनो आं सामानिखे अक्रा चाक्रा नो हयतेखे যখন চিনি সোসাইটি যে চিনি সমাজ নাইকলনাই রক বরক সাউইনাই পারানি কতর পারানি চৌধুরী বরক সাখাंखाय যতন কক খনামু आं ইয়াং মতা নুনা ছড়াবো কাছে জায়গা থাंखा বরকে পারানি কাছে নিয়ম দङ পারা চৌধুরী অন্য নিয়ম খাইছে দङ যে বরনি ভিলেজ শুধু তাবো খাই ক্যাম্পিং প্রসে পতাকা কাইনাই বরক আমা ক্যাম্পিং পা এখানে পতাকা টিকলাই নাওইনা जार जार पार्टी बसे दाइरु ते कैसा फाइनाय बेरानाय तेब्रा मथा फाइनाय बेरानाय आईपीएफ फाइनाय बेरा किंतु फ्लैग कारिया बरन पारावो तांगे कारिया ताबक जदि कैसा फ्लैग क्लाइ तंखांखाय ओ बीजेपी बु मथानो दुसबो के मथाबु बीजेपी न दुसरका आईपीएफ बु सीपीएम दुसरकाय पुरा मंगलायो उसिंखलং थांगो ने तंकसां फेरि थांगो आमबै बरनि पारानि बर रक सिद्धांत नालायखा जे फ्लैग काइफोरके सुदु ओमाहाय प्रोग्राम पर फ्लैग काइदि जार जार प्रचार खाय थांदि आमै आं बरना बेलायनो प्रसंसा खायबा फायखा बेलायनो हामजागै फायख बरना तंमंनो नुगैना पक हाखाय तंमंग तंग गचां तंमा थांलायनाय नम्बर गचां सिक्सर नांनानै पारावो ओंखायसो पारानि हामखाराय ओंनाय जेबाबे जों डेभलपमेन्ट सामुं खाय दङ दिनै आयां थांखा कर्नराम कामियाव थांखा बरक साखा जे 25 to 35 इयार्स बर आयां ते हिमै मास बलंते जे हिमै थांलायो जे प्रचार खायनै रक जे प्रचार खायनै र पार्टीनि प्रचार बंखा बा बाक्साके धर्मनि प्रचार खायनै र बरबो सावो जे जों आगि बाबो यांते हिमै फाइसे जे ककपिना मा फाइ जाव हिमै फाइके बर हरनि र नां फाफर रग ngakai 2023 যখন तेवैसा जोंनि भारतीय जनता पार्टी सरकार फायका गभर्नमेंट फर्म फायका आफोर से आलामा सेक्शन राइस नाम जागो बा डिस्ट्रिक्ट रहरो बा एसडीएम रहरो आरो ट्रेजारि हेड दङ ओंखाय आ ट्रेजारि हो रां फायमानि जे डेभलपमेन्टनि रां ओ पारानि रां ओ लामा सामनानि रां ओ पाराव मार्केट सेट सामनानि रां आबो हायरा जफर फायनाय डाइरेक्ट रहनाय आफोरखाय सेन्ट्रेलनि खि नोंते सामुं खायनाय नायाबो टेन्डार खायखा ताबो तामुंनाय आइदार ओ आरडीओ मा खायखा तेलामुराव स्टेट अफ खायखा थायके टीटी एडिसो के तामुं तम कायसा जोन निसिनि जतनो कुमुलुंगा आसोगैसे टेन्डार रंगो अबो कुमुलुंगा से डिसिजन नंगो जे बरा सामुंनाय तामुंया যখন ডাইরেক্ট ইনফর্ম হাখায় তিনি জোন লেভেল সাব জোনাল লেভেল যখন খাকজাই থাপ্রকায় সাব জোনাল ল ডিসাইড খায়নাय ब पारा कामिया सिन लामानो पुला रमनाय बा ताम खायनाय बाहे खायनाय आफर सिननाय सो ताबो जिनि सामुं खायमानि सिस्टेम जिनि भारतीय जनता पार्टी नि सामुं